जितिनि सालो जेटा स्ट्राइक दुख सजाक जेटा सागलायजाक तमानि ताबो ओथाय ताबो राधानगरनि सिमिं खय थांलाय सुलामा नरका सुलायजाक ताबो लेमसरा आमसायो मूल বিষয়नो रक्षावै तामनो रक्षावै बन्दा बुजाखा बेला हामबाय गाहाम दिनै 23 अक्ट'बर सालाव दिनै जोंनि सिभिल ससाइटि बाय रिंजाक जाय जों साइमन जे दिनै टिपा सारंनि बागै जे मानथाय सख्रायबाय जे जाजाक दंमोन जों आबनो रुगै जे दिनै सारा टिपा हास्टेलाव दिनै बन्दा बुजाक आबनो पालाय दंलायो जों दिनै कोनो पार्टी हिसाबै टिपा हिसाबै जों दिनै खालाय दङ बे हाय जत जायगा खायमा हेकेनो जोंबो दिनै राधानगर तो खय थांमा लामा दिनै हाइवेआव दिनै आरो कासलेमा खालाय दङ जाय जों खाख्लायाव आबो जों सान्तिखौनो खालायनो हायो जाय जत हास्टेलावनो खाख्लायाव जों आमफेखौनो मालाय थांजागान दामबोसिन फैगे एबने लामा कासलेखौनो आसुजानाय फुंनि 5टानिसिमि 6:30 जन